dah खुलुमबाय गिबि-गिबियावनो नोंसिनि मुंखौ फारियै सिनायथि लांदो दे खुलुमबाय आंनि मुङा कल्पना औवारि कल्पना औवारि ना नोंनिया थिग दङ दायो बे समाव नोंसोरो साफा कुइसन खालामसै ना दायो समाव नों बुंग्रोलाय रे सोदोबखौ ना रे सोदोबखौ जोङो बबे आखाइनि बबे आसि नङाव मोनो नैथि आखाइनि 4 नं आसिखौ आगारनांगौ नैथि जागोन दे बुजिबाय दायो नों बुं रें आरो गां ना रें आरो गां सोदोबखौ जोङो बबेयाव मोननो हायोमोन रें आरो गां आं बेखौ फरायाखै मानो फरायाखै फरायावल' जानांगौ सेथि आखाइनि 2 4 3 आं मा मिथिगौ मा होनोमोनलाय सारिङाव होनोमोनलाय रें गां रेंआ मायाव गाबोमोन गांआ मायाव गाबोमोन नुहुरखायो माथो सेथि आखाइनि रेंआ 2 गांआ 3 सेथियावनो गोलैजोबो माथो ना मोजां नाय दै डाइरेक्ट कुइसनखा माने बेयाव अपसनबो गैया जेबो गैया मिथिबायना खोनादोंना अपसन गैया दे डाइरेक्ट कुइसन गोजा दे अपसन गैया थिग दं बे समाव दायो नों बुंफिन जोंहा सिफुंखौ नायनानै ना सिफुंनि जा रिंसारथि फारि रिंसारथि खोलोब बेखौ मोनबेसे बाहागो रानदोंमोन फारियै मा मोनथाम हायसिन रिखां हायगा रिखां दुखु रिखां बे मोनथामनिनो मोननै बिदिन्थि हो नोङो दानिया दे माबायदि फरायस्रायाखै खोमा ना फरायदों ओमफ्राय बे दुखु रिखांखौ मोनबेसे बाहागोआव राननो हायो मोनबेसे बाहागोआव रानो ओमफ्राय बुंलाय दे दुखु रिखां मोनथाम मा मोनबा बुं मा पा दा दायो बे समाव नोङो सम आरो देंखोनि फर्मुलाखौ नों रोजाब ओमफ्राय मेथाइखौ नों रोजाब फर्मुलाखौ रोजाबनो दे सम आरो देंखो सम माबा फर्मुलाखौ नों रोजाब मेथाइखौ रोजाब खेबसेनो जमा हागोन ना हानाय नङा ना प्रब्लेम जागोन दे नों रोजाबो दे Da sa da pa ma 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 sa sa ma ma da sa da pa ma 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 sa sa ma ma da sa re sa re sa ma sa re sa da sa re sa re sa ma sa re sa कल्पना ना दे नों मेथाइखौ खावदो दे जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दोनसि बोरसिया जिरि जिरि बोहैलांदों दोरसि बोनसिया नों बुंलाय बे सिफुंखौ नायनानै नोंनि जायखिजाया मोनसे बाथ्रा बुंलाय बे सिफुंखौ नायनानै जायखिजाया सिफुंनि मोनसे बाथ्रा बुंलाय बे सिफुंखौ नायनानै नों मा नुदों मा बुंगोन नों दे थाब खालाम मानो हाया जानो सिफुंनि बागैथ' एसे एनै सेन्टार थाबायना
हाला zero zero ni berarti deh sampai kota baik ya tanggal sih